Hello friend, नोंथांमोनखौ आंनि चेनेलनिफ्राय बरायनाय थाबाय। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनो लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। ना फानहैनो नागिरदों नै जोंनिया फुख्रिनि दैया रानजोबनोसै दाना फानहैनोसै। दाखालिबो फानखांबाय खेबसे। नायानो देरा जोंनिया बिदिनो ओमफ्राय दै रानसै। बेलथायदों नोङो हा? लाफा हाबाय नाजों जानो ओंख्रि गोबाब खारै होनानै खारैनि खारैखौ सरबावनांगौमोनहाय। खारैखौ सरहरलाय माबालाय दै होलाय बेयो बयामसो खालामनानै दोननाय। हाखांबाय नै हाखांबाय खायसोखा मायाव गाखोयो। नायाव हालदै संख्रि होखाबाय एवहरनोसैल'। माखासे मोनबाय आरो नै एसे दंबावो बेखौ एवबावनोसै खेबसे। आंना एवनाया बारा मोजां जायासै नै खामबायसो। आं बारा ना एवनो रोङा गेब्लेलाबायोसो ना एवनाया आंना। ना एवनाय थावआवनो मैगंखौ हरनोसै नै। मैगंखौ हरबाय। ओरैनोबाथ' थाव होलायामोन बे ओंख्रि गोबाबाव खारै होयो नालाय। संख्रि सामससे एसे हरदेरबावनोसै 1.5 सामस होबाय। ओमफ्राय इयाव ओंख्रि गोबाबखाय हालदै होलायला आरो जोंहा होआ, बेलेगा होयो ना मायो आं बेखौ मिथिया। जोंहा खारै होनायबाथाय ओंख्रि गोबाबाव हालदै होआ, थावबो होआबो। ओमफ्राय ना होसिगोन नालाय ना एवनाय होबासैनो मैगंखौ हरबाय आं। दसे खोबना दोनथ'नोसै। नायाबो मोनखांबाय नै रेडि जाखाबाय। दा दसे थाना होनोसै। दै होनोसै आं इयाव दै एसे होबाय नै। बे जाहैबाय खारै एसे होनोसै।
एसे होदेरबावनो जों गोदौबाय ना होनोसै एबार बिदै गोनांथार नै बिदैया बुद्दांदांथार थाव होनायखाय बारा फिस्ला जायासै नानि थावानो दंखायोमोन नालाय ना एवनायनि थावा बारा फिस्ला जायाखै नै खारै एसे होबावनांसिगोनसो खारै एसे होबावनोसै खोबना दोनसै ना खर'खौ दोनबाय नै दा मोनायाव टमेट'जों जानोसै बेखौ ओरैजायबो आलु भाजा एवखांबाय नै खोमसिथार न' सिङा एबार माबायदि जादों नायनोसै ओंख्रिखौ ओंख्रिया मोनबाय बन्द' खालामसै भाजा ओंख्रि गोबाबजों ना ओंख्रिया गोबाबानो खारदै नांथाराखै खारै नाङाखै ओंख्रिया आरैखौनो बुंलायो जानोसै Mama kemarinnya habisnya. Gendolnya sinanya. Ya gitu dua ngabisinnya gini ya lagi sip betul betul betul. Kondu sinanya Jadi ya. kalau macam lap ya. ไหนไทยตัวดึงไทยนะ Mau apa berarti? जाखांनानै थोरसि लथा ओंखारबायसो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै